रजे नों आंखौ दाबाव आंबो नोंखौ बावा जिउ नों आंखौ दाबाव आंबो नोंखौ बावा नों गारनानै थांबा आं बोरै थांनानै थागोन नों गुबुनजों रायलायोबा आं मेगन सागोन नाथि नों मिथिगौ ना आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो जोंहानि नखरनि मानसिफोरा जों सानैखौ मोजां मोनहोलाया माथो जानो जों अब्लाबो गोसो थोलायगोन ना नोंनि आदा बाजैया आंखौ मोजां मोना मा जाखो आरो आंनि आदा बाजैया नोंखौ सैया मा जाखो जों सानैयाथ' गोसो थोलायो ना जाथि बाथ्रायावनो दङ दा प्यार कियाथ' डरना क्या आच्छा बारु थाइबानि लारु बिदिसो जालायगासिनो दङ होमबा प्यार कियाथ' डरना क्या आयै इन्जुरावलाय मानो सिथाबनानै थादों नोंलाय है सिरिथा रायलायनाय खोनासंखुमागासिनो हामगौ बिनानावनि रायलायनायखौ बेफोरबायदि खोनासंनो बेलेगजों रायलायनायखौबा खोनासङामोनब्रा बे जाथिजोंसो रायलायगासिनो दङ बायदि मोनदों आं नों सिरि था खोनासंखुमाबावनि आं हेलौ सना बाबु मिथिगौ ना रजे इन्जुराबो खोमा दङ बेनिखायनो आङो इन्जुरखौ खोनासंहोला दिनैनि थाखाय बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय सना लाबियो वाइला जामाइला आंखौसो इन्जुरनि खोमा बानायबाय नामाब्रा बेलाय दानो थांनानै रायहैगारनि नामा ओइ रोनाव फाग्ला नेवलाय गोरान सिख्लाफोरालाय फन रायलायखागोन ना लोगोफोर थागोन मा थागोन नोंहालाय मा खर' मोननायनि इन्जुराव बेफोरबायदि सिथाबलायनानै खोनासंखुमानांगौ लाजिया नामा गावहाबा गोजांनाय बोथोरावबाबो बाहेरायाव थांनानै बा रायलायहैगोन गावनिखौबा सोर मा बुंगोन उन्दुफैदो माबार नोंनि नाटकखौ नायनो बाबाय आं गाबागाव उन्दु आं नोंखौ डिस्टार्ब खालामाखैना है था आंहा गाबोन फुङावनो सिखारनानै खामानि मावनांगौ नोंसोरबायदि उदां गोबाव उन्दुनानै थानो मोना आंहा वाइला आं उदां थायो होमबा आंबोथ' खामानि मावो आंनि खामानियासो बेसे डेन्जार होमबालाय सोलायनोसै आरो गाबोननिफ्राय खामानिखौ आच्छा बारु थाइबानि लारु जाय बिबारखौ आं गोसो थोयो बे बिबाराव मानो सु गोजा थायो जाय बिबारखौ आं मोजां मोना बे बिबाराव मानो सु गैया सु गोनां बिबारखौसो आंबो मानो गोसो थोयो बापावै मालै बे बां गिदिर गिफ्ट सोर होफैखो आंनोलाय मा दं बेवहायलाय ना बमाफोरसो दङ सान्ता क्लाउसासो माबा मोनसे होफैबायब्रा आंनोलाय हिन्जाव दङ बायदि मोनदों आं बे गिफ्टआव रमायना मैदेरनि बायदि थाफ्लि जिराफनि बायदि गन्थं गोलाव दालिमनि बायदि हाथाय रिजि हिन्जावबा हामथारगौलै मा दं नायथारनोसै आं बापावै माथो सान्ता क्लाउससोलाय नंगौना नङाब्रा नंगौ फिसा नंगौ दे बुंदो फिसा नोंनो मा नांगौ आच्छा नों आंनो मा नांगौ होजोबनो हागोनथ' आंनो बांद्राय जेबो नाङालै सासे हिन्जावसो नांगौ आंनो हिन्जावसो नांगौ होमबा नोंनो औ आंनो हिन्जावसो नांगौ जिरायलाय नों सियाराव जागोन दे सान्ता क्लाउस अननानै आंनि प्रब्लेमफोरखौ खोनासंदो दे खोन्थादो आंहा गुबुनफोरनोबो गिफ्ट राननानै हैनांगौ खोनासंग्रोब्रा आंनि प्रब्लेमा मा जादों मिथिगौ ना सान्ता क्लाउस आं रावजोंबो मोजां मोनजायालै जाय सिख्लाखौ आं फसायो बे सिख्लाफोरा आंखौ गोसो थोआ माबा बुरै मानसियासो आंजों आथा खिथा माने जायखौ आं गोसो थोआ बेखौ आं मोना जायखौ आं मोजां मोना बेसो आंनि खिथु बाथाब आं जोबोद गिदिर खैफोदाव गोलैबायलै सान्ता क्लाउस माबा मोनसे खालामदो दे आरो आंनि हाबायाबो गाबोननो जाथारसिगोन दिनै हाबानि थाखाय लाहार फाहार खालामजोब्बाय बे हाबानिफ्राय बारग'होनो थाखाय माबा मोनसे राहा दङ नामा मा एसे गिदिर खैफोदाव गोलैनानै दं नोंलाय आंनि खामानिया गिफ्ट होनायसो बापावै बिदिबा नों आंनि प्रब्लेम सल्भ खालामनानै होआ मानो नांगौ आंनोलाय नोंनि गिफ्टखौलाय आं गिफ्टखौ लानानै मा खालामनांगौ जाखो आंनाव गासिबो दंजोबो खालि आंना आंनि फसननि हिन्जावल' गैया बेनोथ' हिन्जाव मानसिखौ जानला मोनला होजाया जि गिफ्ट होदों बेखौ लानोबा लायाबा था आं फैबाय बापावै बिदिसो ना नों थारमाने आं बे जोनोमाव हिन्जाव मोजां मोननाय नंला मेरि क्रिसमास रायजोफोर मेरि क्रिसमास आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरनाय थाबाय जाहाथे नोंथांमोना आंखौ हिन्जाव मोजां मोनो होननानै बोर होयो आंसो एन्टनिय आं मोजाङैनो दं आच्छा गाबोन लोगो हमलायगोन दे जोंहा जागोन दे नोंदाखौबो लाबोफाबानो जाबाय आच्छा बारु थाइबानि लारु गुड नाइट एन्टनिय आच्छा एन्टनिय गुड नाइट लै जेबो नङा दे रायलाय गोबां टाइम दं आंहा एसेबो टाइम गैया आंहा उन्दुनांगौ गाबोन फुङाव सिखारनानै डिउटियाव थांनांगौ बास गुड नाइट बाय
एन्टनिअ गजायाव गामाबाय इला आंनि एन्टनिअ गजाया एबा दाबुंलाय नों एन्टनिअखौ मोजां मोनो नामाब्रा मानोथ' आरो प्लिज रायथिनानै हो आच्छा थाइबानि लारु गाबोन रायथिनानै होगोन आं थेंक्रु आदा थेंक्रु आंखौ माबायदि नुदों ददे बिनानाव मोजांखौनो नुदों आरो मा मोजांबो खोन्थाया नोंलाय आरो बे मोखांनि महरा मानो इसिबां रागागा एसे मिनिनो सोलोंलाय गाबोननो आंनि हाबाया मानसिफोर आलासिफोर फैबाथाय फादब फुदब जानानै थाबाय थागोन नामा नोंलाय एसे मिनिनो सोलों जाहाथे सोरबाफोर हौवाफोरा नोंखौ मेगन खेबो आं मिनिया आरो मिनिनोनो गोसो गैयाबा बोरै मिनिनांगौ जाखो हाब दिनैनि दिनावबो नों बेफोरबायदि फादबदोब थागोन क्रिसमासनि समावबो गाबोननो हाबाया खोन्थादो आंखौ खैना गोदाननि महराव माबायदि नुदों टफिखौलाय बख'वा नामा नोंलाय माथोहाय टफिरामोनबा मालाय टफि गानो बेनिखायनो आंबो गानगोन नोंनि गोसोसै ओमफ्राय मोनसे खोथा ददे बिनानाव टफिरामा नोंगुमैया नोंखौसो मेजेरबाय नोंबो मेजेरफागोन नामा हौवा मेजेरनायमोनबा मालाबानो हाबा जासिगौ दे मोजांनि बाथ्रा नोंगुमैखौ दा गोसोथो मिथिबाय नोंगुमैया आंनिसो नोंनि नङा जागोन दे टफिराम रजे आंनि जिउनि असे जोंनि हाबानि थाखाय आं जोबोद एक्साइटेड नोंबो जानो हागौ एक्साइटेड ना रजे बाहेराव थांबानो जायो बेवहाय मानो हासुदों नोंलाय आं गियो होनबाय गावहा बुजिथारा आरो माखौ गिनांगौ जाखो ओरैनोबा सोरबा माबा मोनसे जाबा रायखुमाबा माथो हारसिं दों खारलाङो हासुनो ओंखारबालाय मानोथो हारसिं थांनो गियो आंलाय मा बाल मिथिगौसै गिनाया हारसिंनो सोमजियोबा आरो दावराव दावसि जाबा हारसिंनो गिनाया खारो बेथ' आंनि गोसोनि दाय नङाना नोंनि दाय नङाबालाय सोरनिथो दाय बेलाय आं मिथियाहाय बाल उन्दुनोसै आंहा दद हासुबा हासुनानै बेवहाय खिथु सुवा मा सुवा जल्दि खिथुआ सुना फै आयौ बाला आं हासुदोंसो दा खियाखैना खिबासो खिथुखौ सुयो दा खिबाबो सुनांगौ हासुबाबो सुनांगौ लेथा बाथा जल्दि सुनानै फैथां आयौ बाला मा होनोथाय बालनि खिबां गुसु गुलायाव आं बोरै सुहैनांगौ जाखो दे आं खिबासो खिथु सुयो मिथिबाय आयौ बाराबा मा खालामो मिथिगौ ना गोजां बोथोराव खिथु सुनो बाबाथाय अन्थायावसो जुद्रुयो आं मिथिबाय बापरे माइसे लेथ्रा मानसिलै नों मानि एसेबां लेथ्रा जाखो नोंलाय बाथामिस आमेरिकानि मानसिफोरखौ नुवाखै आरो नों बिसोरो खिथु सुवा मिथिबाय कागज गुफुर दङ टयलेट पेपार होननानै बुङो आरो बेजोंसो खिथुखौ हुगारो जोंथ' सुबावोसो मिथिबाय ना मालाया मा खालामो मा थायो बेखौ नों फल' खालामबाय थागोन नामा नों नोंनि खिथुखौ साफा दोननो लुगैया नामा दोनो बाल दोनो आंनि खिथुआ इसिबांबो गाज्रि नङा मिथिबाय ना जाबाय दे जाबाय माबार मानसिया सुनानै फैथां आं सुवा माथो हासुनायखौनो सुगोन आरो सुहैथां होनबायना हासुदैफोरा नांलानानै थायो बाथामिस जानला मानला बुंनाङा बाल फिसाजो गोनांफोराव दुमफावा खोनाबा मा जानांगौ दे बाथामिस आंहा थाब उन्दुनांगौ आरो ओमफ्राय गाबोननि हाबानि थाखाय लाहार फाहार खालामनांगौ टफिरामनि हाबा ना आया बावदोंसोथ' आरो टफिरामनि हाबा जाया होनदोंमोनलै मा खालामगोनथाय गावसो मिथिसिगौ आरो बाथोदो बेफोरखौ उन्दुफैदोलै खिथु सुयोना सुवा नोंनि गोसोसै दासो जादोंना स' लोगोफोर क्रिसमासनि नोंथांमोनखौ गासैनिसिमबो बराय हरग्रोनाय थाबाय गाबोन भिडिअआ गोलाव लाबोलायगोन आसा खालामो नोंथांमोना आंखौ रागा जोङा बाय हेपि मेरि क्रिसमास गासैनिसिमबो